जोंहाय बरफ नर्माल युजाराव बिनि क'क्रा खानाय गिरिजा दंबाय खोनादि आंबो किसावानाय थाङा गिरि थाङाहाय मा हिंगले बाहायनाय होनाय जत सोरां बाय हिंगे बाहायगे जलिनाय होनाय आं बुखाव सम खांगे आं सार्च खायनाय खोथा ब निउस रनो सगां किसा सार्च खायनाय माने हान निउस रनो खोना डाइरेक्ट बक्स हायफैया दाबो जोंहाय नर्माल बरफनि बाय सुरुसे रां नांसिनायखौ फेसबुक इन्स्टाग्राम WhatsApp use खायना बागै थिंनो अरो रां बाय use खायमानो फियाबा अरो ताम तैसि रां बाय use माखायनि आं सायख'नानो ताबु प्रिमियाम फिउचारनि बागै सेमसे साबस्क्रिप्शन माखायनाय जारे ताबु जों नर्माल use खायदोंदा नर्माल बरं बायदि नर्माल नंनाय फिउचार प्रिमियामनि बागै सेमसे साबस्क्रिप्शन माखायनाय फियाबाबो ताबु लॉन्चिंग या बुफोर लॉन्च नाय आबो डेट फिक्स खाजिया कुसिका बे क'क्रा खानायासो ता गिरिजा बायदि जों बाहायके ताबु नर्माल जल दं फ्यूचर जुदी लॉन्च गांगे आफ्रो बाहायनाय आमो कोनो जिअ हटस्टार हाया जेमन जिअ हटस्टार फिल्म नायना बागै डाउनलोड खायगा मोबाइल नंबर ओटीपी वे नि पासवर्ड खाय क्रिएट खायगा तारपरे ताम खाय थि तनामि आरो सब्सक्रिप्शन मा खायो 199 1 month आमो मा हाया कुसिका ताबु बाहायके जों जलि दं फ्यूचर बो लॉन्च गांगे फ्री नंनाय जे प्रिमियम फ्यूचर नि बायसिमसे जों रां दुइ यूज माखायनाय के तो आसक्ता गिरिजा बायदि ताबु जेट जीबीटी बो जेट खायना बागै जेसमान क'क संना बागै फ्री नाबले आबु दा फ्री न अपनो आरो किसा एक्स्ट्रा जैसे फ्यूचर नाना बागै सब्सक्रिप्शन माखाय ताबु अटिन प्लेटफॉर्म बाहायन फायनाय दा आपसा बकि किमा सिजाके साइट दंखा माने थाङा बिन क'क्रा खानाय